समावहाय निउस 24 बड'लेण्डआ बे समाव दङ सासे सुबुंजों जाय सुबुङा एनडिपिनि दायावहाय गोबाव सम हमजानानै जेलाव दङमोन। गासै 13 बोसोर बिथाङा जेलाव थानानै मैयासो बिथाङा जेलनिफ्राय गबोदों। बिथांनि मुङानो जाबाय राजु सरकार। दा बिथाङा दिनै बिथांनि न'खराव बिथांनि सोमोन्दै आरो बिथाङा माबायदिहाय जेलाव खस्थ' मोननो गोनां जाखो, एनडिपिनि जानानै बिथाङा जाथिनि खामानि मावनायाव गोबां अबदान दङ, बेफोरनि सोमोन्दै आं बिथांजों एसे रायज्लायनाय बिथांनि न'आव दङ। दा गिबियावनो आं दिनैनि नैबे समावहाय राजिब सरकार नोंथांनिसिम खुलुमनाय। दा बे समाव नोंथांखौ जोंनि चेनेलनिफ्रायबो बरायबाय। दा बे समावहाय नोंथाङा जिहेतु एनडिपिनि दायावहाय प्रशासनजों हमना लांजादोंमोन, 13 बोसोर नोंथाङा जेलाव दङमोन, बे समाव मैया गबोदों नोंथाङा। बे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों दा? आंलाय मा बुंनो, नाथाय आं गोलोनि जों संग्राम खालामनाय सिकितसाफोर जेराव दङ, नाथाय जोंनि दुखु दाखा बहुद दङ। आरो आंथ' जेनेबा आरो गवाखै, आं बेलावसो फैदों। साबानि बेल जाबाय। दा जोंनिया 10 जननियाव साबा बेल जाबाय आरो साबा बेल जायाखै। नाथाय आं गोलोनि जे रन्जन सारजों जि साबा दङ आरो साबा माने आरो आं बहुत दङ 57 जन आरो एसनि माने गासैबो जों हारि नांनाय मानसिफोर दंखायो। थ' गासैबो बुखुना लायोबा जि सरकारा दा आं बिराद माने खुथि मोनगोन आरो बिसोर फैनायलागै आं जेबो बुंनो हाया। नाथाय जोंनिया मानब सरनिया एखेबारे थासारियाव बिसोरो मिलिनानै मारै बेल खालामना आचानक आंनो बेल खोनाबाय जेलसिमाव खोनाबाय लगे माने आं शक जादों, मा जादों नंगौना नङा। बेनिफ्राय जिखुनु जा आं गाबोन आं समबाराव आं फैबाय, मोनायाव 10ता साराय 10ता बाजिसो आं न'आव हाबफैबाय। आरो न'निखौ नायनानै आं एथ' दुखु मोनदों, मा बुंनायाथ' आं जेबो माने हाया, दुखु मोनबाय थादों। दा फुंनिफ्राय आं इयाव दङ, मोनसे बाथ्रा इयाव बुंनो नागिरदों। बिजेपि गभर्नमेन्ट सरकारा नरेन्द्र मदि सरकारखौ आं धन्यबाद होनो नागिरदों। मानि थाखाय इनि बिजेपि सरकारनियाव जोंनिया लाइफ जेल जाबाय। थ' बेनि थाखाय बिजेपि गभर्नमेन्टखौ आं बहुत धन्यबाद। आरो जोंनि आसाम गभर्नमेन्टनि सर्बानन्द सन'वाल सारखौ आं बहुत धन्यबाद खालामनाय। बेनिफ्राय आरो हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आं बहुत धन्यबाद होदों। नाथाय बेनि बिटिआरनि प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद खालामदों। आंनि थाखाय खस्थ' दुखु दासिम फैबाय न'आव आं माखौ बुंनो। गतिके नाथाय आं बेनिफ्राय आरो बारा बुंनो हाया। आं दासो फैबाय न'आव, जों एसे आं सम लायनोसै, उनाव माबा मोनसे जिबुं थुनांगौबा आंसो फैबाय, आं फैखागोन। बे समावहाय आं नोंथां गासै नायगिरि नोंथांमोननो बुंनो नागिरदों, बिथां राजु सरकार सासे बाङालि, बिथाङा खोब मोजाङैनो बर' बुंनो रोंदों। आरो बेबायदिनो बर'नि जानानै बिथाङा एनडिपिजों जाय समावहाय जाथिनि बिथांमोना खामानि मावदोंमोन अस्त्र हमनानै, बे समाव हरखाबै बिथांखौ एनडिपिनि दायावहाय खोख्लैनानै बिथांखौ जेलाव जोबनानै दोनदोंमोन। आरो बेबायदिनो बिथाङा दिनै न'आव फैनानै गोबां दुखुखौ फोरमायदों। बिथांनि बिसिया मैखोमै गंसे फिसा दखानजों गावनि फिसा सानैखौ फेदेरदों। बे 13 बोसोरा बेबायदिनो बिथाङा न'खरखौ सामलायलांदोंमोन। दा बे समावहाय आं बिथांनिफ्राय आरो मोन्थिनो लुबैगोन, बे नोंथाङा जिथु जेलाव दङमोन, बे जेलाव थानाय समाव नोंथाङा माबायदि सानखांनाय फैदोंमोन, माबायदि नोंथांनि गोसोआव माबायदि सानखांदोंमोन? आंनि गोसोआव साननाय माने जिहेतु जों बर' रायजो राजानि थाखाय बेयाव जों जनगोष्ठी थानाय हिसाबै बयबो मोजां थानायखौ लुबैदों आं। आरो जेलाव बेखौ आं इसोरखौ प्रेयार खालामबाय थादों, माने जों बर' रायजोफोरा जेसेबां गोदोनिफ्राय खस्थ' दुखु दाखा। आंथ' सासे बाङालि, आं बर'नि कालसारनिफ्राय बर'नि राव जानाय लानाय गिदिर जानाय बर'नि गासैखौबो आं नुनायाव आं दुखु बा इसोरखौ प्रे खालामबाय। नाथाय बर' मानसिफोरा मोजां सम फैबा मोजां बुजिनाय
rangjanai bagi bidang seni daw ang nagpunan nagdang pangalan ang tukuna mani kada tukuna ang boro rising sa sulok mauji ara boro rising ni kada ang simang na habar ni ang buhut mani boro pi kata ate ang buhut da ini boro rising da tukuna kan buon di buhut kasih kasih bidang bidang संसार seni दा नैबे समावहाय जेनेबा नोंथाङा बाङालिनि जानानै बर' जातिनि थाखाय गोबां खामानि मावदों होननानै बुंदों नाथाय दिनै बिटिआरआव नुनो मोनबाय बिटिआर गोरोबथा जाबाय एनडिपिनि सोमावसारनायजों आबसुनि सोमावसारनायजों आरो सिगांबो बिएलटिनि सोमावसारनाय बेबायदि गासैबो आफादफोरानो बर'निल' नङा गासै बिटिआर ओनसोलनिनो जौगानायनि थाखाय बिथांमोना सोमावसारदोंमोन बे समाव एनडिपिआबो बेबायदि आरो बेबायदिनो बिटिआर ओनसोलखौ मोनसे समायना हादोर दानायनि बा समायना बड'लेण्ड दानायनि बेबायदि मिजिंफोर दंमोन बे समावहाय बे हाथियार लाग्रा एनडिपिनि जा सोमावसारारि हान्जा बे सोमावसारारि हान्जाजों नोंथाङा बेयावहाय थाफानानै जिहेतु खस्थ' मोनबाय बे खस्थ' मोननाय समावहाय नोंथाङा दायो जिहेतु बेल मोननानै फैबाय नोंथांनि केसा दाबो जोबनानै थाङाखै दा बे बेल मोननाय समावहाय नोंथाङा रायजो राजानिसिम मा होननानै बुङो बिटिआर बासिनि रायजो राजानिसिम मा बुंहरनो नागिरदों जे थारैनो गमामायैनो बिटिआर सुक्तिया बर'निल' नामा BTR Sukti atau dah maku bunyi BTR Sukti kalamar atau ang samundo mabung angka buibu raja raja itu silina ande buibu raja raja ni kalam de dah ang tuh mabung ang jung to BTR lokal itu dah maku bunyi ang ang buibu raja tu tu nani bunyi nani buibu ni nani silina bidang sungsar kalamna ane बहुत मोजां जायो बा आरो फैयो सोलियो बेबायदि घटना जायाबा मोजांसिन थांनांगौ बेयाव आंनि मोनसे रिकुवेस्ट बुजिनो थाखाय मोजांसिन जानांगौ আপোনাৰ যেহেতু স্বামী তেওঁ এনডিপিৰ কেজত বহু সময় 13 বছৰ কাল কাৰাগাৰত কটোৱালে হঠাৎ যোৱাকালি তেওঁ ঘৰত আহি উপস্থিত হ'ল আপোনাৰ কেনে অনুভৱ ভালে লাগিছে ইমান বছৰৰ পিছত আহিছে যদি মানুহটো ইমান বছৰ ঘৰত নাছিল কি অৱস্থাত আছিল এইটো আমিহে জানো আৰু এতিয়া আহিছে যদি ভালে লাগিছে আৰু আপুনি কি ক'ব এতিয়া যেহেতু 13 বছৰে তেওঁ বড়ো আন্দোলনত জড়িত হোৱা হেতুকে তেওঁক কাৰাগাৰলৈ পঠাই দিলে কি ক'ব এতিয়া চৰকাৰক কিবা ক'বলগীয়া আছে নেকি এতিয়া সি গৈছে এতিয়া আমিতো ক'ব নোৱাৰো কেনেকৈ কি হৈছে বা হ'ব পাৰে এতিয়া যি হৈছে এতিয়া যদি আমাক চৰকাৰ অলপ কিবা এটা চাই বা সহায় কৰে বা আমাক দেখা পাই ফেলে যদি বুজে আৰু যে মানে যিখিনি হ'ল আৰু এতিয়া যদি আমাক অলপ সহায় কৰিব খোজে তেনেহ'লে আমাৰ ভাল লাগিব আৰু অলপ যে আমি ল'ৰা ছোৱালী লৈ ফেলে আকৌ নতুনকৈ এটা সংসাৰ কৰি ফেলে চলিব পাৰিম আৰু সেইটোৱে আশা ৰাখিছোঁ আৰু তেনে ক্ষেত্ৰত আপোনাৰ স্বামীয়ে যেহেতু জেলৰ ভিতৰত আছিলে আপুনি সেই সময়ত আপোনাৰ ঘৰখন কেনেকুৱা চলালে কেইদিন কাৰণে মানে অলপ চলপ কেতিয়াবা সহায় পাইছোঁ চৰকাৰৰ পৰা পিছত আজি 2 বছৰ ধৰি কোনো সহায় নাই 4000কে দি আছিল চলিছোঁ এইটো দি পিছত আৰু 2 বছৰ ধৰি কোনো সহায় নাই বা কিবা কথাও নাই বা একো হেৰি নাই আৰু যে মানে নিদিলেও দিয়াৰ কথা নহয় যে দিছে বা নিদিছে কথা নাই কিন্তু সুধিব লাগে বা খবৰ ল'ব লাগে সেইটোৱে অলপ মানে মোৰ বেয়া লাগিছে মানে মানুহজন নাই যদি তথাপি এন্তে অলপ খবৰ ল'ব লাগে সেইটোৱে বহুত কথা যে আমি দিব পৰা নাই বা কিবা এটা কিন্তু হেনেকৈ এটা কিবা এটা বিচাৰ লোৱা নাই সেইকাৰণে মই অলপ বেয়া পাইছোঁ সেইটোৱে কথা কেনে চলিছিলে আপুনি সেই সময়ত তেতিয়া মই চলিছোঁ মই বহুত কিবা কিবি কৰি চলিছোঁ ছাগল পুহু গৰু পুহু মানুহৰ ঘৰত কামো কৰিছোঁ বাগানতো কাম কৰিছোঁ এতিয়া লাহেকৈ মই এটা চাহ দোকান দিছোঁ সেইটো দি ফেলে মানে কেইদিন ধৰি চলি আছোঁ আৰু সেনেকৈ দুটা বাচ্চা লৈ ফেলে এতিয়া যেহেতু তেওঁ 13 বছৰে কাৰাগাৰত আছিলে আপোনাৰ লগ পাই কেনে অনুভৱ হয় এতিয়া বৰ্তমান নাই এতিয়াতো এনেকৈ লাগিছে যে মানে দ্বিতীয়বাৰ সেনেকৈ ভুল নকৰিব বুলিয়ে লাগিছে ভালে লাগিছে অহাৰ পিছত আৰু ভালে এতিয়া আগৰ নিচিনা নহয় অলপ চেঞ্জ হৈছে মানুহটো বা অলপ চিন্তাধাৰা হৈছে যে কেনেকৈ চলিব কেনেকৈ কি কৰিব কালি ৰাতিটো ঘুমোৱা নাই ভাবি আছে কেনেকৈ কি কৰিব হাতত পইচা নাই কিবা নাই কেনেকৈ চলিব কেনেকৈ কি কৰিব মানে বহুত ভাবিছে আৰু ৰাতি সেইটোৱে মানে আৰু ঠিক আছে